खुलुमबाय आं सिबि रानि ब्रह्म आंनि एसबि बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय बे चेनेलनि गेजेरजों सानफ्रोमबो सानसेयारि गोनां खौरांफोरखौ फोसावनाय जायो नोंथाङा दासिमबो बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो थुदो बिदिब्ला दिनैनि खौरांखौ जागायजेननोसै स्मार्ट मिटारनि गेजेरजों गोबां मोब्लिब बिल फैनायखौ लानानै हाराहास्ति जानो गोनां जादों रायजो राजाफ्रा सिगांनि समाव प्रिपेड मिटारनि गेजेरजों दानफायाव 300निफ्राय 400 बिल फैयोमोन दा 1500 बा 2200 रांसिमहालागै बिल फैदों होननानै खुद्रिदों डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि दैदेननाय आसाम सरकारा मोब्लिब बिफाननि गेजेरजों रायजो राजाफोरनिफ्राय लुथिदों होननानैबो गोख्रोङै खुद्रिदों रायजो राजाफ्रा फोरमायथिनो गोनांदि मोब्लिब बिल बांनायखौ लानानै शिबसागराव मोब्लिब बिफाननि मावख'खौ कृषक मुक्ति संग्राम समितिया बेंखननानै धरना होदों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो मोब्लिब बिफाननि मन्थ्रिनि हेंथा गो बेक स्लगान होनानै खुद्रिदों बिथांमोनहा डक्टर हेमन्त बिश्व शर्मा दैदेननाय सरकारा न'नि मोखाङावनो टल गेट लागायनानै अदेबानि मोब्लिब बिफाननि गेजेरजों स्मार्ट मिटार लागायनानै रायजो राजाफोरखौ लुथिदों होननानैबो खुद्रिबावो बिथांमोनहा दा स्मार्ट मिटारनि गेजेरजों माब्लानि समाव रिसार्ज जोबनानै मोब्लिबा दानजागोन बेखौ हमदांनो हाया आरो रिसार्ज माब्ला खालामफिननो हागोन बेनि थाखाय सरासनस्रा गामिनि रायजो राजाफ्रा गाव गावनि दाउ दाउदै बायदिखौ फाननानै सिन्थायाव थाबाय थानो गोनां जायो होननानै फोरमायथिदों बेनिखायनो रायजो राजानिफ्राय डक्टर हेमन्त बिश्व शर्माया जि लुथिगासिनो दं बेखौ बन्द खालामनांगौ आरो स्मार्ट मिटार लागायनायखौ बोखारफिननांगौ होननानैबो दाबि खालामो कृषक मुक्ति संग्राम समितिनिफ्राय थगायनानै रायजो राजाफोरनिफ्राय रां लुथिनाय खालि रां लुथिनायल' जागासिनो दङ रायजोआव बेनिखायनो सांग्रांथिया रायजो राजाफ्रा बे खेबाव सोरखारनिफ्राय लन होगोन होननानै रायजो राजाफोरनिफ्राय रां लुथिदों क'क्राझार जिल्लानि गसाइगावनि श्रीरामपुराव जादों गेदेर जे सानाय भुगिनांनाय रायजो राजाफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला थमास बरगयारी रनेन हाजवारी आरो दिलीप नार्जारिया आसाम ग्रामीण बेंकनि मेनेजार आरो स्टाफफोरजों लोगो नांनानै सरासनस्रा सुबुंफोरनिफ्राय जाख्ल'दों लाख लाख रां सोरखारा 15,000 फ्रि लन होगोन होननानै गामि गामि हाबनानै सुबुंफोरनिफ्राय गासै फोरमान बिलाइफोर जेरै भटार कार्ड आधार कार्ड पेन कार्ड बायदि बायदि गासैबो फोरमान बिलाइखौ लानानै फैदोंमोन आरो लना जासिगोन होननानै आसाम ग्रामीण बेंकआव लाबोनानै सहिबो होफैदोंमोन जेराव बेंकनि स्टाफफोरबो दंफायोमोन आरो बेबायदिनो लन हिसाबै 4,900 राङैबो गथायदोंमोन सुबुंफोरनो नाथाय उननि समावसो मिथिनो हादों रायजो राजानि एकाउन्टआव सोरनाबा 1 लाख आरो सोरनाबा 1 लाख रांनिख्रुइबो बांसिनहालागै लन जानानै दं गामिनिनो माखासे गोरों गोरा सुबुंफोरनो नायहोनायावसो बे जाथाया सोराङाव फैदों होननानैबो फोरमायथिदों जाथाया सोराङाव फैनायनि उनावनो खुद्रिदों रायजो राजाफ्रा बेंकआव लानाय लनखौ जाहाथे थगायग्रा थमास बरगयारी रनेन हाजवारी आरो दिलीप नार्जारी बिथांमोनहानो सुख'नानै होयो बेनि थाखाय दाबि दैखांदों नङाब्ला केस होनो थाखायबो हुमखि होदों भुगिनांनाय सुबुंफोरा आसाम सोरखारनि 3rd आरो 4th ग्रेडआव साख्रि मावनाय मावथिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां जायफोर बिथांमोनहा गोलाव समनिफ्रायनो मिउचुएल ट्रेन्सफार खालामनो थाखाय नेनानै दंमोन बिथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब फैगौ 2 अक्ट'बरनिफ्रायनो बिथांमोननि थाखाय पर्टेल बेखेवनानै होनाय जागोन जाय बिथांमोनहा मिउचुएल ट्रेन्सफार खालामनो गोसो दं बिथांमोनहा पर्टेलाव एप्लाइ खालामनो हागोन सानै मावथिफोरा गावसोरनि गेजेराव गोरोबलायनानै मिउचुएल ट्रेन्सफार खालामनो हानायनि अनगायैबो 3 बा 4 मावथिफोरा गोरोबलायनानै मिउचुएल ट्रेन्सफारबो खालामनो हागोन बा बेखौबो गनायथि होनाय जागोन होननानै फोरमायथिदों पर्टेला 24 घन्टा गेवनाय थागोन आरो पर्टेलाव एप्लाइ खालामनायनि मोनफ्रोमबो 2 दान उनावनो बेखौ नायबिजिरनाय जागोन आरो रिलिज खालामनाय जागोन जेब्लानिफ्राय 2 अक्ट'बराव पर्टेल बेखेवनाय जागोन बे समनिफ्राय ट्रेन्सफार आरो पस्टिंनि डिपार्टमेन्टआव जेबो फाइल थानाय नंलिया दानिया पर्टेलनि गेजेरजोंनो ट्रेन्सफार बा मिउचुएल ट्रेन्सफारनि थाखाय एप्लाइ खालामनो नांगोन आरो पर्टेलनि गेजेरजोंनो रिलिजबो होनाय जागोन होननानै फोरमायथिबावदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा चिरां जिल्लानि रुनिकाटा गोजौसिन गेजेर फरायसालियाव 1 कौटि रांजों लुफुंनाय अडिट'रियाम हल अदेबानि न'ब्लांखौ बेखेवनानै होबाय एमपि जयन्त बसुमतारी बिथांनि नुजाथिनायाव अडिट'रियाम हलखौ बेखेवनानै होबाय गोबां समाव फरायसालियाव फरायसालिनि गुबुन गुबुन हाबाफारिफोर खुङोबा हाबाफारिखौ खुंनो थाखाय मोजां मोनसे न'ब्लां गैयामोन बेनि थाखायनो 1 कौटि रांजों लुफुंनाय अडिट'रियाम हल अदेबानि न'ब्लांखौ बेखेवनानै होबाय बे बेखेवनाय हाबाफारियाव एमपि जयन्त बसुमतारीजों लोगोसे आसाम फुटबल एस'सिएशननि नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्म चिरां जिल्ला UPPL दोलोनि नेहाथारि अमर सिंह ब्रह्म चिरां दुवार UPPL ब्लक कमिटिनि आफादगिरि बिरदाव मुसाहारि बिथांमोनजों लोगोसे रुनिकाटा ओनसोलनि माखासे सुबुंफोराबो बाहागो लादों
रांखान्थि बोसोर 2022-23आव रायजो सरकारा ट्राइबेल एफेयार्स डिपार्टमेन्टनिफ्राय 1 कोटी रां हरदोंमोन। बे रांजोंनो बे अडिटोरियाम हलखौ लुनाय जादों होननानै फोरमायथिदों। बे फरायसालियाव खमैबो 1200 फरायसाफोर दं, नाथाय अडिटोरियाम गैयामोन। दा बेखौ बेखेवनानै होनाय जाबाय होननानै फोरमायथिदों। बेनि अनगायैबो बिटिआर सरकारनिफ्राय बे फरायसालियाव 100 जरा डेस्क बेन्च हरनाय जादों होननानैबो फोरमायथिबावदों एमपि जयन्त बसुमतारी बिथाङा। बयनिबो गेजेराव सोलिबाय थानाय YBY एपजों बारग' NDFBआ सोमोन्दो दंमारो नामा? बेफोर गासैबो सोंथिनि सायाव फिननाय होदों बारग' NDFBनि दैदेनगिरि गपाल राभाया। YBY एबा बारग' NDFBजों जेबो सोमोन्दो गैया आरो अनिराम बसुमतारिया बारग' NDFBनि सोद्रोमा नङा होननानैबो खेंफोरथि होदों गपाल राभाया। अनिराम बसुमतारिया YBYनि नर्थ इस्ट रिजनेल मेनेजार होननानैबो फोरमायथिबावदों बिथाङा, जायनाखि गुवाहाटीनि ग्रीन वुड रिजर्टआव YBYनि सोद्रोमाफोरनो बान्था राननाय जेरै बाइक, मबाइल, कार राननाय हाबाफारि जादोंमोन। बेयाव गपाल राभायाबो बाहागो लादोंमोन आरो अनिराम बसुमतारिया सासे बारग' NDFBनि सोद्रोमा होननानैबो गोसारदोंमोन। बेनिखायनो YBY ट्रेडिं एपआव बारग' NDFBनो आखाइ दं होननानै अजद फैदोंमोन। बान्था राननाय हाबाफारियाव गाव बाहागो लानायनि सायाव गपाल राभाया फोरमायथिदों दि गावखौ गुबुनासो लानानै थांदोंमोन, उनाव फंनैसो खोथा बुंनो होदोंमन, जेराव 1000 सोद्रोमाफोरा बाहागो लादोंमोन। जौसाङाव लेंहरनानै फंनैसो खोथा बुंनो थिननायाव बुंनो गोनां जादोंमोन होननानै फोरमायथिदों, नाथाय YBY एपखौ लानानै पजिटिभ नङामोन होननानैबो फोरमायथिबावदों बिथाङा। लोगोसे बुंथिबावदों दि YBY एपखौ लानानै सोरखारा CIDनि गेजेरजों नायबिजिरनो थांखि लाबाय आरो केसबो फाइल खालामनाय जाखाबाय। बेनि अनगायैबो रायजो राजाफोराबो बेफोरबायदि एपनि सायाव सांग्रां जानाया गाहाम होननानै बुंथियो बिथाङा, मानोना बेबायदि एपआ गोबां फैबाय आरो थांबाय। गिबियावनो ट्रेडिं एपनि प्रफाइलखौ नायग्रोनो नांगौ, गभर्नमेन्ट सार्टिफाइड नंगौना नङा, RBI SEBI सार्टिफाइड नंगौना नङा। नाथाय YBY एपनिया जेबो प्रफाइलानो गैया। सोर MD, सोर CEO, सोर CMD बेयाव जेबो मख'नाय गैया। बेनि अनगायैबो बबेयाव अफिस दं बेनि जेबो मख'नाय गैया। बेंक एकाउन्ट गैया। गुबुन थार्ड पार्टिनि गेजेरजोंसो रां जमाखौ लायो आरो YBYनि WhatsApp चेनेल, बेयाव मबाइल कान्ट्रि क'डआ बांसिनै हंकं आरो दुबाइनिसो नुनो मोननाय जादों, जाय जायगाफोरा स्केम बा थगायनायनि जायगा होननानैबो फोरमायथिबावदों गपाल राभाया। आसाम सरकारा 1 लाख लाइमोनफोरखौ साख्रियाव थिसननो थाखाय जि रादाय होदोंमोन। बे रादाया आबुं जानायनि लामायाव। 1 लाख जानो खालि 3ल' आद्रा दंसै। 3 सुबुंनो एपइन्टमेन्ट लेटार गथायोबानो आसाम सरकारा जि रादाय होदोंमोन बे रादाया आबुं जासिगोन। बे खोथाखौ फोरमायथिदों आसाम सरकारनिफ्राय। मख'नो गोनांदि गुवाहाटीयाव मैया श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयार आरो गुबुन मोनसे गासै मोननै बिफानाव 1127 बिजाथिफोरनो एपइन्टमेन्ट लेटार गथायदों। बे हाबाफारियाव बाहागो लानानै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायथिदों दि थांनाय 2021 मायथाइयाव जेब्ला आसामाव BJP सोरखार फैदोंमोन अब्ला 1 लाख लाइमोनफोरखौ साख्रियाव थिसननो थाखाय रादाय होदोंमोन। दा बे रादाया आबुं जानायनि लामायावसै। थांनाय 2021 मायथाइयाव 4779 बिजाथिफोरनो एपइन्टमेन्ट लेटार गथायनाय जादों। 2022 मायथाइयाव 35130 लाइमोनफोरनो एपइन्टमेन्ट लेटार गथायनाय जादों। 2023आव 48638 बिजाथिफोरनो एपइन्टमेन्ट लेटार गथायनाय जादों आरो 2024 मायथाइयाव 3595 बिजाथिफोरनो एपइन्टमेन्ट लेटार गथायनाय जाबाय आरो दासिम गासै 99097 बिजाथिफोरनो एपइन्टमेन्ट लेटार गथायनाय जाबाय होननानै फोरमायथिदों। बेनि मादाव आसाम गभर्नमेन्टनि बाजेटनिफ्रायनो आसामनि सिङाव थानाय काउन्सिलफोर जेरै BTR, कार्बि आंलं अट'नमास काउन्सिल, डिमा हासाव बेफोरावबो 6955 बिजाथिफोरनो एपइन्टमेन्ट लेटार गथायनाय जादों होननानै फोरमायथिदों। लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। रुरेल इनस्टिट्युट अफ हेल्थ साइन्सआ गुबुन गुबुन कर्सआव मुं थिसननो थाखाय लाइमोनफोरखौ हांख्रायहरदों। कर्सफोरा जाहैबाय नार्सिं केयाराव बेचलर अफ भकेसन, मेडिकेल लेबरेटरि आरो D फार्मा। बाक्सानि बरमायाव थानाय प्रफेसार कल'नि आरो सप्ताहिक हाथाइनि साखाथियाव थानाय AISECT ग्रुप इउनिभार्सिटिजों गनायथि मोननाय रुरेल इनस्टिट्युट अफ हेल्थ साइन्सआ नार्सिं केयार, मेडिकेल लेबरेटरि आरो D फार्मायाव मुं थिसननो थाखाय हांख्रायहरदों। मुं थिसननायनि थाखाय प्रसपेक्टास होनाया जागासिनो दंखायो आरो आगस्त दानावनो मुं थिसननायाबो जागोन। गोसो गोनां फरायसाफोरा गोख्रैनो बेफोर कर्सआव मुं थिसननो हागोन। रोंग'थिया नार्सिं कर्स आरो मेडिकेल लेबरेटरिनि थाखाय जायखिजाया स्ट्रिमाव थाखो 12 उथ्रिसारनाय जानो नांगोन। नाथाय D फार्मानि थाखाय साइन्स स्ट्रिमाव थाखो 12 उथ्रिसारनाय जानो नांगोन। मख'नो गोनांदि नार्सिं केयाराव बेचलर अफ भकेसन खालामखांनायनि उनाव
APC आनजादनि थाखायबो एप्लाइ खालामनो हागोन बिजाथिफोरा लोगोसेनो गुबुन गुबुन सोरखारि साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन हस्पिटाल नार्सिं हम क्लिनिक बायदि बायदिफोरावबो एप्लाइ खालामनो हागोन आरो बेनि अनगायैबो जौसिन सोलोंथाइबो लानो हागोन बिजाथिफोरा गुवारै मिथिबावनोबा आरो मोजाङै मिथिबावनोबा 8011133336 बे नाम्बाराव खौरां लानो हागोन गोजोन्थों खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय गाबोननि सानाव फिन गोदान खौरांजों लोगो मोनफिनगोन दिनैनि थाखाय गोजोन्थों